दिनै जों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा खौरांगिरि मेल लिंनायनि थांखियानो जाहैबाय दा बावैसो बेनामि लाइजाम जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिनिसिम दैथायहरनाय बे लाइजामनि सायाव जोंबो बुंनो गोनां दं होननानै जों साननानै लादों। दा जों जिल्ला आफादा सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे लाइजामखौ नुनानै बा ससियेल मिडियायाव जोङो मोननानै जोबोरैनो दुखु मोनदों आरो हारिनि थाखाय बेयो मोनसे लाजिथावना जादों होननानै जोङो साननानै लादों। बेनिखायनो जोङो खावलायनो नागिरदों बिथांमोना जुदि बर' थुनलाइ आफाद, फरायसा आफाद बा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा माबाफोर जुदि बिथांमोननि मथै गोरोन्थि मावनाय नुदोंब्ला बे गोरोन्थिफोरखौ फोसाबलायनायनि थाखाय मोगा मोगि गाव गावनो माने नुजाथिलायनानै बाथ्राफोरखौ बुंलायब्ला निस्सय हारिनि थाखाय जोबोद मोजां जागौ होननानै जों साननानै लादों। बेबायदि बेनामि बा नाम गैयि एबा दैथायहरग्रा असे मुंखौ फोसावजायि लाइजामफोरखौ हरलायनानै माने गोदोनि मोनसे समनि बे थासारियासो जोंनि बर' हारिनि गेजेराव लाबोजाहांफिननाय बायदि जों नुना मोनदों। बेखायनो जों बुंगोन दिनै बिथांमोना बेबायदि हारिनि थाखाय हारिनि माबा मोनसे खहा जानो गोनां सोरबा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा मावनायखौ नुदोंब्ला माने थियै रोखा रोखानो बेफोरखौ बुंफोरलायनानै गाव गावनो सावरायलायनायनि गेजेरजों बेबायदि गोरोन्थिफोरखौ सुस्रांलायनायखौ जों लुगैयो आरो। नाथाय आन्दोआव थानानै बेबायदि सोरखौबा हुमखि होनानै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंलायबा सोरनोबा पार्सनेलि लाइजामखौ हरोब्ला लाइजाम दैथायलायोब्ला दिनै मिरु आफादनि गाहाय नेहाथारिखौनो बा गाहाय नेहाथारिखौनो सोरबाया हुमखि हरबाय जेनेबा गाबोन गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौबो बेबायदिनो सोरबा हयथ' नाजागोन आरो बेखौ नुनानै गुबुन सेकेन्ड पार्सना बा थार्ड पार्सना बे खाबुखौ लागोन होननानै बे खाबुखौ बै दैदेनगिरिफ्रा जायफोरा सकल दैदेनगिरि बिथांमोना खाबुखौ होगोन होननानै गुबुननो खाबुखौ होगोन होननानै जों सानो आरो। बेखायनो जों खावलायदों बिथांमोना दाबो हारिनि मोजांनि सार्थआव हारिनि मोजां खामानि मावनो ओंखारनायनि सार्थआव बिथांमोना बेबायदि दैदेनगिरिफोरखौ माने बांसावनाय बा बिदिनो हुमखि हरनाय बे लाइजामफोरखौ होनाङा होननानै जों खावलायनो लुगैदों आरो बे गेना गोरोन्थिफोरखौ बेबायदिनो सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनो बा सुस्रांजानायखौ जों लुगैदों आरो। दा जों मा बुंगोन दिनै बेबायदि लाइजाम हरनांगौ जानाया थारैनो हारिनि थाखाय जों दिनै लाजिथावना जादों होननानै एबा मुगैथावना जादों होननानै जोङो जिल्ला आफादा बिथांमोनखौ जायफोरा बेबायदि खामानिखौ मावनो ओंखारदों बिथांमोनखौ जोङो खावलायदों बिथांमोना बेबायदि खामानिखौ आरोबाव सेकेन्ड टाइम आरो नैथि खेबनि थाखाय आरो मावा रावबो दैदेनगिरिफोरखौ बेबायदि बेनामि लाइजाम हरनायनि
जि खामानि मावदों बे खामानिफोरखौ मावा। जुदि नोंथाङा जुदि गमायैनो जुदि साहस दङब्ला बबेबा मोनसे आफादनि बबेबा सोरबा लिडारनि सायाव बाथ्रा बुंनो गोबां राहा दङ, ससियेल मिडिया दङ, फोसावदिं लामाफोर दङ। बेबायदिनि गेजेरजों जाहाथे हारिनि दैदेनगिरिफोरनि गेना गोरोन्थिफोरखौ माने बुंनानै हारिखौ फोसाबनो थाखाय बा हारिनि खामानि मावनो थाखाय गाव गावनो ओंखारबोयो, बेखौनो जों खावलायदों। दा बिथांमोना बि नायथाव आरो एन गला मुङै बे लाइजामखौ हरदोङो। बे लाइजामनि गेजेरजों बिथांमोना नीलकान्त गयारी गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद बिथांनिसिम बे लाइजामखौ हरदोंमोन। दा बेखायनो जों खावलायदों, दा बिथांमोना बेबायदि लाइजाम हराब्लासिनो गुबुन गुबुन मिडियानि गेजेरजों एबा गाव गावनो माने हारिनि साफा साफा मावथि हिसाबै नुजाथिनानै सोरबा दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिफोरखौ सुस्रांलायनो नाजायोब्ला गाहाम जागौ आरो जों बेखिनिखौनो खावलायबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।